मोननाया गोमाफिननो बारा गोबाव नाङा मिथिगौना मिथिया रायजो मोनबाय रायजो गोमाफिनबाय गोदो राजाफ्राबो रायजो गोमायोमोन दानि गोदान भारतआवबो त्रिपुरा कक बर'फ्रा रायजो गोमाफिनदों झारखंड रायजो जाबाय झारखंडीफोरनि आदिबासिफोरनि आखायाव गैया बे रायजोआ गाबोन बड'लेण्ड मोनबा बड'लेण्डनि आखायाव बिराद रैखाथि मोननानै थाबाय थागोन बेखौबो दा सान खारन रायजोआ मोननानैबो गोमाफिनो नाथाय नों जुदि बयबो पारफेक्ट मानसि जायोबा सासन बेबस्थायाव हाबनानै सासन बेबस्थाखौ माने सामलायनो हानाय मानसि जायोबा लेखा गोरों जायोबा साहित्यिक जायोबा बिगियानी जायोबा डक्टर इन्जिनियारनि अभाब गैयै जायोबा बे रायजोखौ नोंनिफ्राय रावबो सिख'नो हाया आसामाव साबसे जों रायबाय थाग्रा जाथिया दंफालाय सोरबा सोरबा ओरैहारिबो दङ जाय टटेल रायजोनि 30%ल' 30% मानसिया रायजो खुंगासिनो दं मानो होनबा बिसोर गुन गोनां गियान गोनां पारफेक्ट मानसि गोजा 70%आ रायजो खुंनो हायाखै मानो बिसोर लेखा रोङा पारफेक्ट जायाखै गुन गोनां मानसि नङा दा जों जुदि गुन गोनां मानसि जायोबा जोंनि जनसंख्या जेखि जाया मानो जोंखौ रावबो गादबनो हानाय नङा दा आं बेखिनिखौनो खावलायबाय